हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा गोबां कमेन्ट्स आरो नेगासिनो दंमोन एसएससी रिजल्ट्स दा फाइनाली मोनसे अफिशियेल नोटिस बेनो जाबाय नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ जागायसिगोन अके स' फिजिकल टेस्टनि थाखाय अफिशियेल नोटिस फैबाय आरो नोंथांमोननि रिजाल्टआ थाबैनो काट अफ फैसिगोन रिटेन टेस्टनिया दा लोगोफोर बे आपडेटखौ सोर होदों बबेयाव होदों जों नायगोन अफिशियेल नटिफिकेशन बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो स' दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव एन्ड अफिशियेल वेबसाइटआव दायो आं भिडिअ खालामनाय टाइमावहाय दा अफिशियेल नटिसखौ पाब्लिश खालामथ'वाखै जानो हागौ थाबैनो होसिगोन दा बेखौ बबेयाव होग्रोदों होनोब्ला जों डिटेल्सखौ नायजोबगोन दा बेनो जाबाय नोंथांमोना फिजिकल टेस्टखौ होनो मोनसिगोन 15 एप्रिलाव अके स' 15 एप्रिल जानाय लोगो लोगो नोंथांमोना रानिं खालामनो मोनसिगोन आरो बेनो जाबाय 50,000 भेकेन्सिस थ' जोबोर मोजां चान्स दङ नोंथांमोना खम काटअफआवनो थांनायनि चान्सआ दङ स' बिदिब्ला नायनो फै बे अफिशियेल आपडेटखौ सोर होदों एन्ड बबेयाव होदों दा लोगोफोर बे आपडेटखौ होदों बेनो जाबाय एसएससी अफिशियेल टुइटार पेजआव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बे नटिसखौ मोनगोन सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्सनि आन्डाराव फैदों एन्ड बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना मोनसिगोन थाबैनो आरो लोगोसे नोंथांमोननि रिलिया जागायसिगोन 15 एप्रिलाव अके स' 15 एप्रिल जानाय लोगो लोगो नोंथांमोना रानिं खालामनो मोनसिगोन आरो बे वेबसाइटआव नोंथांमोना सिआरपिएफनि आन्डाराव एडमिट डाउनलड खालामनो हागोन फिजिकल टेस्टआ 15 एप्रिल जानाय लोगो लोगो जासिगोन अके एन्ड बेनिफ्राय काट अफ होनोब्ला 35 36आव नोंथांमोना फैनायनि चान्सेस दं आसाम स्टेटनि एसटी हिसाबै दा जायखिजाया समाव मिथिसिगोन नोंथांमोना थाबैनो रेडि जादो आरो नोंथांमोननि रानिंआ जागोन 5 किल'मिटार हौवाफोरा स' हिन्जावफ्रा 1600 मिटार्स नोंथांमोना 8 मिनिटआव खारनांगोन जेब्ला अफिशियेल नटिस फैबावो काट अफनि आं नोंथांमोननो नेक्स्टआव लाना फैगोन थ' गासैनिसिम अल द बेस्ट जाहाथे फिजिकल टेस्टखौ नोंथांमोना मोजां खारो बेनो जाबाय 5 किल'मिटार जाहाथे नोंथांमोना मोजां खारो 24 मिनिट्सआव एन्ड हिन्जावफ्रा 1600 मिटार्स 8 मिनिटआव जाहाथे मोजां खारो अल द बेस्ट गासैनिसिमबो नेक्स्ट रिजाल्टनि थाखाय